जय हिन्द। दिनैनि बे भिडिअआव सासे हौवा मानसिनि केरेक्टार हाबा जाखांनानै हिन्जाव मानसिखौ माबायदि आलाय सिलाय खालामो, माबायदि खारनो गोनां बाध्य खालामो, बेनि सायाव बाथ्रा सावरायगोन। धैर्यन्थ। बेनिफ्राय पर्बत जरा ना पर्बात जरा होनना बुङो, जायखिजाया मोनसे पर्बात जरा मिया बिथां फैला जे बरगयारी आदाया गोबां बाथ्रा बुंफैदों। बेनिफ्राय आं कमेन्ट बक्सआव हाबनानै नायहैदों। बेनिफ्राय जोंनि बाक्सायाव, जोंनि बाक्सानि मानसिफोराबो मिन्थिया जानो हागौ, सिमला खख्लाबारि होननाय जायगायाव बेसेबांबा हाजार बिगा हा दङ। बे हाया माब्लानिफ्राय ना जोंनि BSC निफ्राय लानानै BTC, दा BTR, बे हायाव सोर रायजो राजाफोरा मा मावो आरो बेनि माबाया बबाव थाङो, मावनायनि मा लायो रायजो राजाफोरनिफ्राय, बेसेबांबा हाजार बिगा, आंबो बांद्राय मोजाङै मिथिजोबा। दा जोङो बेखौ दसे उनाव सावरायगोन। बिथां आदा फैला जे बरगयारिया मा बुंदोंमोन। दा हौवा मानसिनि केरेक्टार, बेवहाय हौवानिल' हिन्जावनि नङा, खारबाय थाग्रा हिन्जावफोरनि आलादा आरो हौवानि केरेक्टार। आङो मेगन सिगाङाव नुबाय बिराद गाज्रि आखु हौवा मानसि। हाबा खालामखांबाय, 6-7-8 बोसोर जाबाय, गथ'बो 2-3 जालांबाय। बेनिफ्राय बे हौवा मानसिया, माने हिन्जावआ मोजाङानो, न'आवनो थायो, खामानि मावो, नाथाय बे हौवा मानसिया ओरैबायदि गाज्रि जालाङो, हिन्जावखौ गाव बबावबा थांना फैगोन, खामानि मावना फैगोन, हिन्जावखौ दोखो दोखो बुगोन, हिन्जावजों मिलायनो हाया जागोन। बेनिफ्राय हिन्जावआ खस्थ' मोननानै खारोब्ला 10 दिन उनाव हिन्जावखौ मानसिफोर लानानै लायफिनगोन। लायफिनखांनायनि उनाव आरो सप्तासे मोजां थागोन, हिन्जावखौ दोखो दोखो बुगोन, देथानो नागिरगोन, सावनो नागिरगोन। बेनिफ्राय हिन्जावआ माबानो हायियाव, सहायनो हायियाव आरो खारबावनो गोनां जायो, आरो लायबोयो। खारलाय लायलाय, खारलाय लायलाय, लायखांनायनि उनाव हिन्जावखौ दोखो दोखो बुयो, हिन्जावआ आरो खारनो गोनां जायो, बाध्य जालाङो। बेफोरबायदि हौवा मानसि केरेक्टार, आखु। बेनिफ्राय हिन्जावखौ सानफ्रोमबो दाय होगोन बियो। बेनिफ्राय लास्टाव हिन्जावआ खारै खारै खारथारनानै आंनो नांला, आं सोलिनो हानाय नंला, आंखौ गारदो। बेनिफ्राय बे हौवाया आरोबाव सोरबा हिन्जाव लाबोबावगोन। जेब्ला बै हिन्जावआ बुजा बुजा खारगोन, खारखांनायनि उनाव फाथैलायबो बिसिनो थांगोन आंनो नांला होनना, अब्लानिया बै हौवाया मा बुंबायो, आंथ' बेखौ गाराखै, आंथ' आंनियावनो थानानै जानो होदों, आं बेखौ गाराखै। आं बेफोरबायदि बुंनाय हौवा मानसिनि आखु केरेक्टारबो नुनो मोनबाय जिबनाव। अयथासार खालामो माने हिन्जावखौ। दा हिन्जावखौ बियो मालाबानि समावथ' बुथारना गारहगोन, अब्ला हिन्जावाथ' खारनो गोनां जागोन। दाया सोरनि? हौवानि? बेखौथ' रायजो राजाफोरा मोनथिनाय नंला रावबो। हौवाया माबायदि खालामो बेखौ। सप्तासे मोजां थायो, सप्तासेयाव गाग्लिफिनो मानसिखौ आरो लायलायबाय। गाराबो। रायजोफोरनि सिगाङाव आं गाराखै होनना बुंगोन बे, आंनो नोंखौ नाङाबो होनना बुङा, आं नोंखौ मोजांखौनो मोनो, लायफिनगोन। दा रायजोफोराथ' मोनथिनाय नङा मानि थाखाय खारनो गोनां जादों सासे हिन्जावा। मोनथिगोन बेफोरबायदि हौवाफोरबो दङ। कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर, बे बाथ्राया सैथो नंगौना नङा। दा मैया बिथां आदा फैला जे बरगयारिया जा बाथ्रा बुंफैबाय, दा बिथां आदायाबो राजखान्थियाव हाबबाय जेला, राजखान्थिनि बायदि थांफानानै बाथ्रा बुंनो गोनां जायो। बेजों लोगोसे बिथाङा ओरैबायदि रायजादों कमेन्ट बक्सआव, सोरबाया मोजांबो बुंदों, सैथो बाथ्रा बुंदों सार नोङो राइट, नाथाय ओरैबायदि मानसिया बेखौ बुंदों, नोंसोरनि खख्लाबारियाव लां, नोंसोरनि बाक्सायाव लाना थां, जोंनो बे प्रजेक्टखौ नाङा। आङो बिथांमोननि कमेन्टखौ नुनानै गोसोखांदों, जोंनि खख्लाबारियावथ' हाजार बिगा हा दङ, हाजार बिगा हा दङ। बे हायाव थांनाय BTC हाग्रामा सरकारनिफ्राय लानानै बे हायाव सोर मा मावना जायोमोन, आरो मावना जाग्राफोरा बेवहाय फ्रियावनो मावनो मोनदों ना मावनायनि मायबा मोनसे होनांगो, थांखांनाय हाग्रामा सरकारनो ना एबसुनो,
सोर मा लायोमोन बेनिफ्राय बेवहाय मावना जानायफोरनिफ्राय ना बे हाखौ फ्रियावनो मावना जानो हगारजोबनो हायो खेथि मावो बे हायाव बेनिफ्राय थांखांनाय समाव गोदान सरकार जानाय लोगो लोगो माखासे सेंग्राफोराबो बेवहाय आलुबो गायदोंमोन सोरबाया बेसरबो फोदोंमोन बे हायाव आलु गायनाय सोरबा सोरबा सेंग्राफोरा लोगो नांनानै बिटिआर जानाय लोगो लोगो माबायदि बेनि बागै थांनाय बोसोराव आङो बेनि जानकारिखौ होजोबनो थाखाय रायजोफोरनो जोंनियावथ' बिटिसि बिटिआरआव बेफोरबायदि एसेबां बुरजा हा दङ आंनि खाथियावनो आं बे हायाव थांदों थांनानै आङो आदा मेन्डेलानिफ्राय सासे मानसिनि नाम्बारबो लादोंमोन आङो बे डिटेल्स खोन्थागौमोन बे हानि सोमोन्दै बे हानि थाखा फैसाया सोर मा मावो बबाव थाङो सोरनो हरो माबायदि फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्डाराव सोरनि आन्डाराव सोर लाङो बेफोरनि माबाखौ बेनि जानकारि होनो थाखाय आं थांनाय बोसोराव थांदोंमोन बेनिफ्राय जाय मानसिखौ आङो लोगो हमनानै मोजां डिटेल्स लानायदोंमोन आं लोगो हमनो हायासै बिथांखौ बेनिफ्राय आं दा मानसिफोरा कमेन्ट बक्सआव बुंहरनाय लेखा आं गोसोखांदों माने बे हानि माने जानकारिखौ हानायमानि आङो लाबोगोन नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन अन ग्राउन्ड देखायगोन आङो जोंनियाव बेसेबां बुरजा खख्लाबारि बे मोनसे नामजादा नाथाय जोंनि जायगानि मानसिफोराबो मिन्थिया जानो हागौ बोरै मिन्थिनो रावबो मिन्थिजोबनाय नङा बेसेबां बुरजा हा दङ जोंनि जायगायावनो बे हाया सरकारि हा फरेस्टनि हा बिटिसिनि बिटिआरनि सोर सालायदों सोर मा मावदों बे हायाव मा बहायनो हागोन मा बहायनो हाया आङो मैया जेब्ला बिथां फैलाजे बरगयारि आदाया जेब्ला भिडिअ लाबोयो बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव थाङो अब्लानो आं गोसोखांदों बे हाखौ आच्छा बेफोरबायदि हा दंमारलै बेखौथ' मोनसे बिराद मोजां भिडिअ जागोन बेनि जानकारि गोनां मानसिखौ लानानै रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो हानाय नंना नङा रायजोफोर दा जोंनि बर' समाजाव सोरबा कालसारनि मानसियानो जा गोरों मानसियानो जा जियानो जा नों बबेबा मोनसे राजखान्थि दोलोजों थानानै खामानि मावोब्ला बे राजखान्थिनि बागैसो नोङो बाथ्रा बुंखानांगोन मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नों रायजानोबो गोनां जागोन मोजांबो बुंजागोन मानो होनोब्ला जोंनि बर' समाजा खौसे नङा नालाय खौसे जानानै खामानि मावनाय नङा नालाय बेनिखायनो माखासे बाथ्राखौ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोंनि बर' समाजाव बुंनो हायि जानानै दङ ससियेल मिडियायाव फैनानै आंबो बुंनो हायाखै मा होनना बुंनो बे प्रजेक्टआ फैनाय लोगो लोगो मोजां जागोन गाज्रि जागोन आरो बेनि अन ग्राउन्ड जायगाखौबो नुहैयाखै माबायदि बेनि थाखायनो आंबो भिडिअनि गेजेरजों बुंनो हायाखै आं गोसो सिङाव साननासो दङ बे जायगायाव जुलाइ मासाव थांनो हायोब्ला अन ग्राउन्ड थांनानै बे जायगानि हाफोरखौ भिडिअ खालामनानै माबायदि थासारिया मार बेफोरखौ माने खोन्थिनो लुबैदों आरो पाब्लिकनि सिगाङाव मा जामारगोन बोरै जागोन कम्पानिनिथ' दाय गैया कम्पानिया जेराव हा मोनो बेयावनो फैगोन नंना नङा जायखिजाया कम्पानिया जेराव हा बायनानै मोनो जेराव हा मोनो सोरबा इन्डिभिजुवेल हा फानगोन आं दिनै 100 बिगा हा दोङो आं 100 बिगा हाखां फानगोन कम्पानियाथ' नोंनो करोड़ करोड़ टाका होनानै लागोन आंनि इन्डिभिजुवेल हाबाबो सरकारनि हाबाबो जों कम्पानिखौ मा होनना बुङो कम्पानिखौ जों गोरोन्थि होननानै बुंनो हानो नङा कम्पानिया जेराव हा मोनो जेराव मा मोनो बिसोर बेयावनो बहायगोन नंना नङा रायजोफोर दा गोबां सानै हयैसो बुंनो हागोन बेनि सोमोन्दै मा जागोन मा जाया अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द